हेलौ लोगोफोर, नै जोंना रेस्टुरेन्टआ बेनो। जोंना लोगोफ्रा नै गेम गेलेगासिनो। माने लोगोफोर गोजा सानडेआवहाय बिदिनो खालामबाय थायो सम सम। बेदि सानाव माने फुङाव मर्निं समाव लोगोफ्रा माने इन्जय खालामदों। नायलांबाय थादों लोगोफोर, आं रेस्टुरेन्टखौ देखायलांजोबसै। नैबे किटचेन, ओरैबो बिराद गुवार जायगा दं। माने आं बेयाव खोन्थादों रुमखौल' नायग्रोदों, बेनि उनाव माखासेखौ नायदो। आरो हरनिखौबो देखायगोन आङो। इयो साननि, बेयो गाहायावल' देखायदों आङो। आरो बिराद गिदिर माने गोजौआवबो दं गाहायावबो बिराद बुरजा माने। आंथ' गिनानै गाखासै माने, खर'आनो गिदिंजोबखायो, फाग्ला गिदिङो। आं माने हाया माने, होबाय फाल्थु गोजा जालाबाय। बिलुन गावफुनायबो दङ ओइथिंजाय, आं दा देखायगोन। ओमफ्राय आर्टिस्ट फैयो, आर्ट खालामो, आखाइयाव पेन्टिं टेटु खालामो, वान टाइम टेटु होनना बुङो। स' दा नायनोसै लोगोफोर, नायलांबाय थादों। बिदि उल्था पाल्टा गिदिंनायखौनो हाया आं। खर' गिदिंबा माने गोलैसिगोन। थांबाय गैला जाला मासटापबाय। गैला सेस थांबाय, गोलैबाय। जाहैयो र', जाहैयो। स' आं दायो गोजौआव थांनोसै। नैबेथिं ओरै थाबायलांसै। नैयाव ना फिसियो श'नि थाखाय कालारिं। बे गाहायाव पेन्टिं सोलिगासिनो, आर्ट पेन्टिं आखाइयाव आखिनाय। बे जाबाय हरनि। नै दायो रेस्टुरेन्टाव फैदों। स' आंना केमेरा मोजां नङा। अच्छा नहीं दिखते रे। अच्छा, ये कैमरा नहीं है। इधर मेरा फेस आना चाहिए। अच्छा आना चाहिए। नहीं रुको पिज़्ज़ा को देखो थोड़ा। ये है डन, थैंक यू। Nah, aku nugrahan buat aku. Sudah kali bang, terus gua. Kamu kayak. हाँ? तो क्या? नहीं लिया रे अगला महीना। नहीं लिया सच में। एक वो सिक लीव है सच में, नहीं दिया ना अभी, इस बार दिया है। अरे हर महीने तो 5 होना चाहिए ना। हाँ हाँ, एक सिक लीव है तो अब लोग नहीं मिला यार। पनीर टिक्का जल गया। पनीर टिक्का जल नहीं गया भाई। अच्छा विजिट ही नहीं करे यार। करारी रोटी। क्यों रो रहा है भाई? राइस ले लो। राइस बना लो। Lari nih kamu. Setiap kita nalis, tidak.
जोंना सुइमिं पुला लोगोफोर हराव बारा साफा नङालै लाइटखौ फिसा होयो नङा ओमफ्राय मबाइलाबो थिग नङा लोगोफोर नायलांबाय थादो नै जोंना आसोला अमा बेदर जासुलाया एडिटिं खालामनांगौलै जादों अरे हेलो क्या बना रहा है क्या बनाओ কি এটা কি নাম কোচা কুমা লিব্রে विधान मूड ऑफ है विधान क्या हुआ है पूरा मूड ऑफ है हाँ? बेयो डिस्को क्लाब लोगोफोर इयाव डान्स जाबाय थायो मोना मोनायाव दा जागोन बेयाव डान्स खालामो डान्स होनायाव डीजे फैबाय थायो डीजे प्रॉब्लम है क्या भाई अरे गोविल मबाइल दामी बांद्राय साफा नुयो लोगोफोरा मबाइला दामी ओंखायनो बारा मोजां मोना साइजखौनो नुवा आरो मबाइल मोजाङावनो क्लियार नुयो आरो बिराद मोजां मोनो बैथिं मेन बार ओमफ्राय बैयो ओरैजायबो सब गेस जिरायजोबो गोजौआवबो गाहायावबो बिराद गुवार माने मोनसे क्रिकेट स्टेडियाम बायदि आरो गेजेराव सुइमिं पुल दङ बिराद मोजां स्टाइल जाबाय ओरैजायबो दङ जोंना लोगोफोर रेस्टुरेन्टआ बेनोलै फै ओरैजाय ओरै थां लिलि फैसा बाराव हाबलां अरे सानी बोतल अरे मामा बनाओ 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 लाइव रहेगा ऐसा वीडियो बना रहा है बनाओ बनाओ शक्ल आता है क्यों नहीं आता है देख शक्ल आ रहा है वही टिंक किया जाएगा बियार टिंक की लोगों को बियार टिंक